माने विधान सभायाव एमएलए आव खेबसे जेननायावनो जोङो जे मुथिंबा माने इउपिपिएल गारनानै मुथिंबा थांनांगौ बे माने आंनि बादिबा माने जाथावा खैज्ज' हमलायनानै जोङो आरो गाबथानानै जोङो इउपिपिएलखौ जोङो फोथांफिननानै लाखिनायानो जोंनि माने इउपिपिएल अननायनि मोनसे नेरसोन बा मोनसे जोंनि बेखौ जोङो लाखिनांगोन होननानै आं बुङो आरो मुसलपुर ब्लॉक यूपीपीएल जिंदाबाद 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 मुसलपुर ब्लॉक यूपीपीएल जिंदाबाद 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 यूपीपीएल गिबियावनो गासै रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय लोगोसेनो दिनैनि नैबेहाय नुजाथिनाय गासै खौरां बिजोंखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय दिनैनि प्रेस कनफारेन्स खालामनायनि गुबै जाहोनानो जादों जोंहा दाखालिबावै बिथां राकेश ब्रह्म अर्थात मुसलपुरनि एमसिएलए एबा एक्स इएम बिथां राकेश ब्रह्मआ इउपिपिएलनिफ्राय रिजिगनेसन होनायनि उनाव जोंनि मुसलपुर ब्लक इउपिपिएलनि गासै बिबानगिरिफोरा बिथांजों रिजिगनेसन होनायजों लोगोसे इउपिपिएल नागारजोबगोन आरो बिथांजों थांफाजोबगोन होननानै बिथाङा जा खोथा बुंदों बे नंखाय माने आरो बिथाङा फंसे खोथा बुंदों जे जों बेहाय मुसलपुराव इउपिपिएल गैया जागोन जिर' जागोन होननाया बे नंखाय दा जोङो बेहाय जोङो गासैबो ज' जादों आं मुसलपुर ब्लक इउथनि प्रेसिडेन्ट बिथाङा मुसलपुर ब्लक पेरेन्ट बडिनि सेक्रेटारि आरो बिबानगिरिफोर गोबाङानो मुसलपुर ब्लकआव दंजोबो बेखायनो बेखौनो बुंनो सानो जे जा बिथाङा जिर' होननानै बुंदों बै इउपिपिएलआनो बिथांखौ 5 बोसोर इएम खालामबाय आरो बिनि उनावहाय 5 बोसोरनै एमसिएलए दा बिथाङा रानिं जाबाय दङ बिथाङाखौ इउपिपिएल दोलोनिफ्रायनो गासैबो जाक जमा जानानै दुखु खस्थ'यैब्लाबो माने अननायजों बिथांखौ जोङो एमसिएलए आरो इएम माने 10 बोसोरनि थाखाय खालामदों आरो बिनि उनाव दिनै मुसलपुराव इउपिपिएलआ जिर' जाबाय होननाय खोथाया बे एकदम नंखाय माने नंखायथारियो जेरै बुंनो थाङोब्ला सैथोआ सैथोयैनो दं जेरै दाउब'आ सोमाखै दाउखाया माने फुराखै दाउखाया दाउखायैनो दं दाउब'आ दाउबायनो दं माने सैथोआ सैथोयैनो दं माने जोंनि मुसलपुर ओनसोलाव इउपिपिएलैनो दङ दा बिथांजों इउपिपिएल गासैबो थांफाजोबगोन होननाय बे नंखाय खोथा आरो माने बिथां थानाय समाव ओरैबायदि गुलुं गुजुं जादोंमोन बेखौ आं दिनै फोरमायनो सानदों मुसलपुर इउपिपिएलआव बा मुसलपुर ब्लकआव ओरैबायदि प्रब्लेम माने क्रिएट जाबाय थायोमोन जेरावनिखि बिबान गोदान लायो आरो बै बिबानगिरिया गोजाम जालाङो आरो बै बिबानगिरिखौ माने माब्लाबा नेवसिगारनानै माने गोदान बिबान होयो बेथ' स्वाभाबिक बिनि उनावबो बेखौ गारथारनानै दोनो आरो बेयाव माने गोजामा माने जोंनिया माने डिस्ट्रय जालांनाय बायदि जाबाय थादोंमोन आरो इउपिपिएल बिथांनि आमोल समायाव इएम आमोल समायाव दा बिथाङा थांदोबानो जि जोंहा इउपिपिएलआ जिर' जागोन बिथाङा थांदोबानो इउपिपिएलआ धंख जागोन बे माब्लाबाबो नङा बे नंखाय आरो जों दा गासैबो लोब दङ गासैबो फैगोन आरो गासैबो माने बांसिनैसो माने स्ट्रंसिन जागोन आरो नै 1 माहानि गेजेरावनो जोंहा इउपिपिएलआ ओरैबायदि स्ट्रं जानो थांबाय दङ बेखौ दा थिलि आं बुंनो हायो आरो जोंहा मा बुङो बेखौ जोंनि गोसोआ दाबो जोङो जेनदों होनना साना मुसलपुराव जोंहा एमसिएलएखौ जों देरहादोंमोन बिथांखौनो बेखायनो जों जेनदों होनना साना दानि जुगा एआई जुग दानि जुगा कम्पिउटारनि जुग दानि जुगा डिजिटेलनि जुग बेखायनो जों जेनदोंब्लाबो खिन्थु जोंनि गोसोआ जेनाखै बेखायनो जोङो गाजा गोमजायै जोङो थाबाय थागोन आरो इउपिपिएलखौनो आरो जोङो सरकाराव लाबोफिननायनि थाखाय एकदम मैखोमै जोङो खामानि मावगोन बेखायनो रायजो राजा नोंथांमोना आरो जोंनि बिबानाव माने मुसलपुराव थानाय इउपिपिएल बिबानगिरि बा वर्कार गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जे जोङो खेबसे माने विधान सभायाव एमएलए आव खेबसे जेननायावनो जोङो जे माने इउपिपिएल गारनानै मुथिंबा थांनांगौ बे
माने आंनि बादिबा माने जाथावा धैर्य हमलायनानै जोङो आरो गाबथानानै जोङो इउपिपिएलखौ जोङो फोथांफिननानै लाखिनायानो जोंनि माने इउपिपिएल अननायनि मोनसे नेरसोन बा मोनसे जोंनि बेखौ जोङो लाखिनांगोन होननानै आं बुङो आरोखि।